guys, खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल DSP ब्लॉग नोंथांमोनखौ आंनि DSP ब्लॉग यूट्यूब चैनलाव फैनाय जेबो बरायनो बावनाय थालायबाय लोगोफोर थ' दिनै जोंहा बैसागुनि माबा बाथौ बेरा दुमनाय दं आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय इथिजाय ओमफ्राय खोजिमा बिदै ना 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 दिनैबो जागोन इयाव मोनसे बाहानिनो आरोना इयो खनसेयावनो बुरजा मोनखादों ओमफ्राय दा आरो फंबाया हानगासिनो थ' दिनै हले जाखावजोबनांसिगोन आरोना फुंखाखौ दिनै जायो नामा आं दिनै सानथ्राखैमोन दिनै फुंखा जायो नामा होननानै दावदैयासो खिनि दोङो दिंखियाफोरालाय आइया दिंखिया लाबोदो दिंखिया फुंखा जानो मोनसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय माबाया फुंखाया गासैबो इयाव दंजोबो आरोना नै पानिलाव फाथो लाव बिजौ केरेला बिजौ पाद्रिलता ओमफ्राय नैबे फुंखानो मायबा खोजिमाया ओमफ्राय नैबे बासिगा बिबारनि बिलाइ कुट्रा नैखौ मा होनो नैखौ खेरदाफनि माल्टि गालदाफ खेरादाफनि ना मा होनो ओमफ्राय नैबे बोरमा दारि अन्थाइ बाजाब बोरमा दारि ओमफ्राय खुन्थाइ हालदै गोथां फान्थाव आरो केरेला आरो बे माबा कलबांना पानिलाव दिंखिया ओमफ्राय नैबे धोरोमफुल आरो मायबा दंबोसोयो थाबोसोयो खिन्थु जानाव गैजोबा आरोना लोगोफोर बेखिनियानो दासो लाबोदों आरोना नै ओमफ्राय थिजाय थाइजौ फिसा सा दायो जोंहा बेराखौ दुंहांबाय आबौमोना ना आबौ दा दुङाबालाय मबा दुंबावनो बैसागोनि बेला जाबाय नोंहा जोंनिया एसे माबा जाबाय सानजौबाय ना बेखौ मा होनो दाउथु बिखा दाउथु बिखा एसे खामिया नै बेयाव ओमफ्राय दं नै लोगोफोर दालिखौ खुमब्रा गोरलैजों खारै संगोन ओमफ्राय थिजाय नै आलु सामब्राम माबा माबिखौ देनानै लाबाय आरोना बेदराव आयौ थिजाय फुंखा एवबाय दं आरोना नै फुंखा मोदोम सोदोब बेराया दुंखांबाय आरोना बरियानो दायो आइया साथि जलायनायदो नैयाव प्रसाद दङ थालिर आपेल खुसेर माबा माबि गाइस दायो खोजिमाखौ एवनोसै लोगोफोर बे थाम्फै मासे माबाय आरोलै साला सोर जायो लोगोफोर खोजिमाखौ जायो जाय जाना मोजां मोनो आंनो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट खालामनानै आंथ' बिराद हिट मोनो आगोल जायामोन आं कि साफा बासिखादो मासेबो एम्फौ गैखाया माथ्र बेफोरो बिमा जाहांनाय आरोना एवहांबायमोन आरोना लोगोफोर माबा बेरदेरसिगोनसो देरना हो रले सिथाम जोबगासिनो लागाव बैसागो खोजिमा बिदै हालदै बासा मोजांलै संख्रै दै गोरान होजोबनांगौ नोङो बेदेरनाय नङा दे मोनबाय लोगोफोर बरिया मोदोमदो देख सकते हो ओमफ्राय लोगोफोर जोंहा माबा फारौ बिरहोयो आरोना बाथौ दुमखांबाथाय फारौ उरायो ओमफ्राय नै दा माबाया आखायाव लानानै दङ ओमफ्राय आबौ सानैया एसे माबा बिगासिनो रायसना होगासिनो आरोना मन्त्र आफा इसोरनि नामाव रायसना होगासिनो फारौ बिरहोनायनि ओमफ्राय उनाव फारौखौ बिरहोगोन आरोना लोगोफोर बोराय बाथौआ फानि खुलुमदो नों जाबाय नहर मोनसे आराम लाखिनो गथ' गथाय आराम बुट गाजि प्रसाद नैबे सुपारिनि माबानि नास्ता खुगानि
Đây, bố đã đặt đang Iman latau dando. Ni bile ma. Bapak के मियांदांगान टेस्ट करना पड़ेगा ना दोस्तों क्योंकि मैंने बनाया है lên mà Chủ 집은당 너 혹시 안 하나 봐봐 This girl is 풍카 I don't know English 예 콘타이 그다는 곱자라 그래요 틱탁나 क्योंकि मैं Giờ bạn thích với mẹ với Khung Thai ăn khung Thai rẻ nè ôi anh tắt thì mình nói nữa này em mà ra bắt tay gặp phải không em đây à rồi nữa em Ăn cứ ra là rồi thì nữa nó xuất sản năng cho thì mình ăn đã thử ôi gặp mà được Mà em gặp vào rồi này 하나 송 지금 그 토가 들어가 버려 그러지매야 미다야 그 스자이 운두 자는 나 타이 배우는 라바야 나는 이제 피아스 가봐야 배 타와 보리야 동 가데 라가이나 하니로 피아스 그 쉐네네네 ra buku na Ấy, đang nghe lộ Chị sẽ khăn không ngờ hama đây này logoफोर आंहा अरियानो इदिनो खुरुवा जाबाय नै लोगो बुट क्लाब द दे जादो पियास फालौ खिजिमा फुंखा बेदर दालि खारै खारजि पर खुरो betul jago mekwa hari sih macam mana tahu kita sana betul mana bapak pakai palwa sekarang guys, ang đã cảm giác không phải là rừng ăn xíu rồi nó bạn em chẳng là ăn là ăn cảm giác này có mai bên nào là thấy nó cảm giác nó hành đã rồi con sẽ gồm ra này đủ sẵn hành sẽ hả mà chỉ bắt thằng sẽ bye bye